लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान ब्लगाव गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय। लोगोफोर आं दिनै माने जोंनिया माने मा होनो आइ मिडिया प्रडाक्शना माने आंखौ मोनसे सर्ट मुभियाव माने रल खालामनो लेंहरदों। आं दा बेयावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजाङानो मोनगोन। आंबो मिथिया माने मा शुटिंखौथ' खालामगोन खिन्थु बे सर्ट मुभिनि नामखौ मा लाखिदों आंनो दासिम फोरमायथ'नाय जायाखै आरोना। आं जास्ट माने दा थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। नायनोसै नोंथांमोनजों एसे माने देखायनोसै माबायदि जायो। आं माने खुनु दिनै एक्टिं खालामफेराखै आरोना, दिनै फार्स्ट टाइम माने एक्टिं खालामनो लोगोफोर। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजाङानो मोनगोन। लोगोफोर बिदिब्ला आं थांनोसै आरोना, दा थांनो ओंखारबाय। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो अननानै। लोगोफोर आं दा ओंखारबोबाय आरोना न'निफ्राय। थांनोसै मा रल बानायनो होयो। आं माने बिदि बानायफेराखै नालाय, ओमफ्राय बिथांमोना आंखौ माने लेंहरदों आरोना दा रल बानायनो होननानै, माने शुटिं खालामगोन होननानै। ओमफ्राय आं दा नोंथांमोननो शुटिं खालामनायखौ एसे देखायनोसै लोगोफोर। आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आं चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो। बेखिनियानो आरो, गावजों गाव एसे सापर्ट खालामदो लोगोफोर। अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोफोर आं दा नै जायगासिम मोनफैबाय। बिथांमोना शुटिं खालामनो थाखाय अलरेडि माने थियारि जानानै दं आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर। फाइनालि लोगोफोर जों दा शुटिंनि थाखाय लकेसन नागिरनानै थांगासिनो दङ। दा मोनथ'वाखै, नोंथांमोना अननानै नायलांबाय था जोबजासिम। जों दा लकेसन नागिरनानै थांगासिनो दं आरो। लोगोफोर मुभिनि मुङा जाहैबाय साख्रि आवला नामा, साख्रि आवला सिख्ला। नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअ प्रडाक्शनाव थांनानै। लोगोफोर नायलांबाय था। लोगोफोर जों लकेसनाव मोनफैबाय दा, ओमफ्राय नायनोसै दा मा शुटिं खालामनाय जायो। नै जोंहा आर्टिस्टफोरा ब्र' बेजों एसे मानि थाखाय फैनाय जादों जोंनियाव? शुटिं खालामफैदो। सर्ट मुभिनि नामा? मा नाम ब्र'? साख्रि गोनां सिख्ला। साख्रि गोनां। लोगोफोर जों इयाव दा मा होनो साख्रि गोनां सिख्लानि सर्ट मुभिनि शुटिं खालामनो फैदों। नै नोंथांमोना लकेसनखौ नायनानै ला। सान्दुं गोसाथार। जोंहा आरो आब'मोन दङ, आब'मोननियाव एसे सोंना लानि। आब' दिनैनि रला नोंनिया मा दङ? मेन एक्ट्रिस ना? नै लोगोफोर नै जोंहा आब'निया माने रला मेन एक्ट्रिस जाहैबाय। ओमफ्राय आब' दिनै नोंना रला दंना गैया? दङ ना? दा दसे उनाव नोंथांमोना नुगोन लोगोफोर। दा आब'नि माने रल मेन एक्टिंआ जाहैबाय मास्टार सिख्ला। नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर। लोगोफोर आं दा एक्टरखौ देखायनो सानदों, नोंथांमोननि सिगाङाव नायबानो जाबाय। एक्टरा खिन्थु हाबा जाखानायसो दै। नै मेन एक्टरा जोंना। हाय नटबिब्रा। लोगोफोर फाइनालि जोंनिया दा शुटिंआ सोलिथ'वाखै, दसे उनाव सोलिसिगोन। आरो जोंहा नै मादै दङ, जों एसे मादैनियाव मिथिना लानि। मादै माने बाजै सिंजागोन न'? बाजै लिंनांगोन, बाजैखौनो लिंनांगोन। बाजैयाव आइ मिडिया प्रडाक्शनाव खामानि मावनाया बेसेबां दिन जाखो? साननै जाबाय ना? गोदानसो जाहैबाय न'? आंबोथ' दिनैसो फैदों माने। ओमफ्राय मादैनि रला बेयाव मा? बाजैनि रला बेयाव बिमा ना? ओमफ्राय माबायदि नांदों बेयाव खामानि मावनानै? मोजां मोनदों ना? ओरैनो दा बेसेबांसो सोलिखो शुटिंआ, बेसेबांसो आवगायखो? दे बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो। जोबथ'वाखै आरोना? जोबथ'वाखै, दासो गेजेर नांगौ। जोंहा बाजैया बुंदों शुटिं खालामनानै जोबोद मोजां मोनदों, बेनिफ्राय शुटिंआ जोबथ'वाखैनो। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनगोन एसेब्लाबो। लोगोफोर जोंना शुटिंआ जागायबाय, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जोंना स्टार्टिं जाबाय आरोना दा लोगोफोर। खोनादो? एक्सन सिदा मोखां जाना जनाय नोङो।
Oh, deh. 2, 3. Action. Salah. Gawe deh. Lagi. Ready? Action. Off lang. Sampai Ini mana beneran yang gede? Ready? 1, 2, 3. Naik. Mungkin habis dublan ya. Cut. Aduh, mana? Tidak. Apa lo, Tra? Bila dah. Isi milan. Siap. Ada, saya bagi di dalam ke. Ada, banyak ke nih. Ada, banyak ke nih. Launa. Lagi. Ini pun gue sudah madam, saya masih gue kalau memang emergency ni. Oh, nah. Hei bhai, mabar khar bela jao. Nah, logoफोर जों आइ मिडिया प्रडाक्शननि आर्टिस्टफोरा जिरायना दंजोबो इयाव। नै बिथाङानो जोंना मेना। हाय होनदोब्रा, हाय। हेलौ, मिस्टार। Hasis. Hai. Hai. जोंहा नै मेन एक्ट्रेसआ आब'आ एक्टिं खालामगासिनो। मा जाहैथाय होननानै लोगोफोर जोंना शुटिंआ इयावनो जोब्बाय। बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्ला मोजां मोनबाय। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। बाय बाय, लाभ इउ अल। हेल' लोगोफोर, फाइनालि जों दा शुटिं जोबनानै न'आव मोनफैबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आं मिजिंथिबाय। स' लोगोफोर बाय बाय, लाभ इउ अल।